खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे दुखुनांथाव खौरां जाय दुखुनांथाव खौरांखौ नोंथांमोना मोनोब्ला एबा मोनखाबाय बे मोननायनि उनाव मोनसे साननाया फैदोंदि जों दिनै गावनो गाव बिटिसि आव रैखाथि गैलिया होननानै थारैनो नंगौ बे समाव बे खौरांखौ जोबोर दुखुनांथावै नोंथांमोननि गेजेराव लाना फैनो गोनां जादों जे जों दिनै गावनि हायावनो गाव रैखाथि गैलिया माब्लाबा जोंनि बर' सुबुङा बिटिसि हाग्रा बिफाननि सोद्रोमाफोरनि गुलियाव जिउ जोबनो गोनां जादों आरो माब्लाबा सोरबा गुबुन हारिनि आखायाव नायगार दानख्लाब जानानै जिउ जोबनो गोनां जादों थारैनो बे जोंनि बिटिसि आव जोंनि बर' हारियानो जुदि रैखाथि गैयाब्ला बे बिटिसि एबा काउन्सिला मानि थाखाय जेरावबो जों दिनै रैखाथि गैलिया होननानै बुंनांगोन साननैनि गेजेराव सानै जोंनि बर' सुबुंनि जिउ फोजोबजानाया बाथ्राया एबा खौराङा दिनैनि समाव जोंनि साफ्रोमबो बर' हारिफ्रा हजम खालामनो हायाखै थारैनो जोबोरैनो दुखुनांथाव खौरां जे बिजनियाव फिन आरो बर'नि फिसा जीबानन्द बसुमतारीखौ अमृत सरकार आशिष मदक आरो सनजय साहा मुंनि दुथां सुबुंफोरा इनाय अनागारि गोफार एबा गोबौ जिनिसजों आइजेंजों जिउ फोजोबदों आरो बे जाथाया जादों चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी ओनसोलाव आरो बिजनी ओनसोलनि बिजनी जिल्ला इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरिमोन बिथां दुखुथियायै जिउ जोबनो गोनां जानाय जीबानन्द बसुमतारी बिथाङा बिजनी जिल्ला इउपिपिएलनि लोगो आफादगिरि जीबानन्द बसुमतारीखौ बे साथाम दुथां सुबुंफोरा नायगारै जिउ फोजोबदोंमोन जीबानन्द बसुमतारी बिथांखौ आरो बे समाव बे साथामबो दायनिगिरिखौ पुलिस बिफाना खाबाय जाथाया माबोरै जादोंमोन बेखौ गोबानो मोनथिया नाथाय बे समाव जों माखासे सुलुंनिफ्राय इसिङारि जों मिथिना मोननाय जादोंदि जीबानन्द बसुमतारी बिथाङा गुबुन ओनसोलनिफ्राय फैनानै सिफुं हटेलसिम थांदोंमोन आरो बे सिफुं हटेल थांनायाव माखासे जोंनि बर' लाइमोन सिख्लाफोरखौ बे लंपट साथामा गाज्रि रावजों एदावदोंमोन जंखायदोंमोन आरो बेखौ होबथानो थाखायनो बर' लाइमोनफोरनि मान सन्मानखौ रैखाथि होनो थाखायनो गोथारथिखौ रैखाथि होनो थाखायनो जीबानन्द बसुमतारी बिथाङा गावनि जिउखौ खोमाना लानो गोनां जाबाय बर' लाइमोन सिख्लाफोरखौ बे साथाम दुथां लंपट सुबुंफोरा अमृत सरकार आशिष मदक आरो सनजय साहा मुंनि दुथां लंपट सुबुंफोरा जोंनि बर' लाइमोनफोरखौ बे सिफुं हटेल साखाथियाव गाज्रि जंखायदोंमोन आरो बेखौ सहायनो हायैनि थाखाय बे जीबानन्द बसुमतारी बिथाङा बे साथाम लंपटखौ रायदोंमोन आरो सोबादोंमोन बेनि उनावनो जीबानन्द बसुमतारी बिथांखौ जिउ फोजोबनायनि टारगेट लायो आरो लामा ससेयाव गोफार हाथियारजों एबा गोफार सेखाजों गोबौ हाथियारजों दानख्लाब सुख्लाब खालामनानै जीबानन्द बसुमतारीनि जिउखौ इनाय अनागारियै फोजोबो थारैनो दिनैनि समाव बेसेबां जास्टिस मोनगोन बर'नि फिसा जीबानन्द बसुमतारी बिथाङा जोंनि बर' लाइमोन सिख्लाफोरनि मान सन्मानखौ रैखाथि होनो थाखाय गावनि जिउखौ खोमानांनाय जीबानन्द बसुमतारी बिथांनि थाखाय सोर ओंखारबोगोन बिथांनि थार बिजिरनाय नायगिरनो थाखाय माबे आफादा बिथांनि सायाव बिथांनि नखरसिम थांनानै बे जाथायखौ खौरां लाहैगोन आरो बे कालप्रिट बे साथाम लंपट दायनिगिरिखौ मा साजा होनो थाखाय दाबि दैखांगोन बेखौ फैबाय थानाय समावसो मोनथिसिगोन दानिया नायलांदो बिदिब्ला बे साथाम लंपटआ माबोरै इनाय अनागारियै जीबानन्द बसुमतारी बिथांखौ दानख्लाब सुख्लाब खालामनानै जिउ फोजोबदों एक्सक्लुसिभ भिजुअलखौ नोंथाङा माखासे एक्सक्लुसिभ भिजुअलफोरखौ नोंथांमोना नायलांदो